गिबियावनो आङो 46 नम्बर उदालगुरि STLC-खौ आङो बेवहा गिबियाव आं थांखि लादों मानोना बे आंनि न'नि समस्ति आरो बेवहा गोदोनिफ्रायनो बेवहा आं दङ बेनिखायनो आं बे उदालगुरि समस्तिखौनो गिबियावनो नागिरदों। दा रायजोफ्राबो बे समाव जे गोदान केन्डिडेटखौ लुबैयो जे गोदान केन्डिडेट फैयोब्ला मोजां मावलांनो हागोन नामा आसाबादि खालामबाय थादों। बे हिसाबै नोंथाङा मा फोरमायनो सानदों? रायजोनि जि सिमां आरो बे रायजोनि सिमांखौनो आं जाफुंहोनो सानदों। मानो होनबा रायजोफोरा जिबायदि लुगैदों गोदान बिजाथि हिसाबै आंबो गोदान बिजाथि हिसाबै उदालगुरियाव बे खामानिखौ मावनो सानदों। मानो होनबा आङो जिबायदि दा मिथिना मोन्दों गोबां जोंनियाव जोङो जेनेबा जोंनि बर' माहारियाथ' थाबायानो बेनिफ्राय आदिबासिबो थाबाय हिन्दीबासिबो थाबाय गरखाफोरबो थाबाय राभाफोरबो थाबाय राजबंसिबो थाबाय गासैबो असमिया भाषी लानानै गासैबो रायजोफोरा दैदेनगिरिफोरा आंनियाव फैगासिनो दङ। बिथांमोना नोंथाङा ओंखारदो जों दोङो आरो उदालगुरियावहा नोंथाङा दारायदो BPF हानजानिफ्राय बेनिखायनो जों नोंथांखौ मदद होगोन होननानै आंखौ बुंगासिनो दं। बेनिखायनो रायजोफोरनि जि गांनाय उखैनाय बिथांमोननि जि लुगैनाय बेखौ सुफुंनो थाखायसो आं दा बिजाथि हिसाबै ओंखारनो नाजादों। दा गुबुन LAC-आवब्ला दिनै नोंथाङा होयोब्ला नोंथांनि जि सोंनाय बेयो रायजोनि सायाव निर्भर खालामगोन आरो आं मिथिनायावहा जिहेतु जोङो BPF हानजानि दैदेनगिरि हिसाबै गासैबो जायगायावबो एक्सेप्टेड जायो। बिसेसकै आंनि खाथियाव जि टंला समस्ति दङ टंला समस्तियावबो जोंनि थाखाय खाथि हिसाबै बेयाव एक्सेप्टेन्स दङ। बेवहा आंहा बुंनो गोनां जेबो गैया। नोंथांनि जि सोंनाय जे बोसोरबा जुदि गेप जाबाय गेप जानायनि उनावहा जे गोदानै मानोना बिथां हाग्रामा दिनाव जे गोदान सरकार दाबाय बे खामानि मावनाया जोंहा गोख्रों थांखि दङ जों मोजाङै मावनो हागोन आरो बेनिखायनो जों दा जौगानाय खामानिखौ मावगासिनो दं। बोसोर मास मोनब्रै जाबाय दा बेनिखायनो जोंहा जि बोसोरबा गेप जादोंमोन बे बोसोरबा गेपनिखौ जों दा बे खालिखौ जोङो सुफुंनो थाखाय जों नाजागासिनो दङ। दा बेनिखाय जोङो जे बिसेसकै आङो बिजाथि हिसाबै जुदि देरहालाङोब्ला रायजोनि जि गांनाय उखैनायखौ बेयाव सुफुंनो नाजागोन। दा बे समाव जों नुनो मोनदों जे माखासे पाब्लिकनि मोनसे सोंथि बा पाब्लिकनि मोनसे हाथाइ बाजारै रायलायबाय थानाय जे नांगौ समाव बयबो मोजां रावै गुरै रावै भटखौ लायो बाट जेब्ला स्टेन्ड खालामनो हायो गावनि जायगायाव फैयो अब्ला रायजोफोरखौ जोगारो। जिहेथु आंनि कनसेप्टआ बेनो रायजोआनो जोंखौ राजा बानायो रायजोआनो MLA बानायो रायजोनिफ्रायनो MLA जानानै मन्थ्रि जाहैयो। दा बेवहाय रायजोखौ साननाय हनाय बा रायजोनि साननाय हनायखौ जोङो जिगारनि खोथा फैयो। आंनि बेलायावहा आंनि साननाया बेनो जे रायजोआनो आंखौ जुदि दैदेनगिरि हिसाबै आंखौ MLA बानायोब्ला आंखौ जुदि दैदेनगिरि बानायोब्ला आं निस्सय रायजोनि बे खोथाखौ मानिनांगोन आरो रायजोखौ आं केতিয়াवबो नासयनाय नङा आरो रायजोनि जौगानायनि खामानि मावगोन। नांगौ होनना बुंनो सानो नोंथाङा बे समाव? BPF हानजायानो जाबाय गासैबो माहारिखौ लानानै जनगोष्ठीखौ लानानै जौगाखांनाय गासैबो धोरोमारिफोरखौ लानानै जौगानाय बेयाव खुनु मोनसे जाथिखौ लानानै नङा मोनसे धोरोमखौ लानानै नङा। BPF हानजाया जाबाय गासैबो धोरोमारि आरो गासैबो जनगोष्ठीखौ लानानै जौगानाय। दा बेवहाय BPF हानजाया बेखौ जोंनि थांखिया बेनो जे जोङो गासैखौ लानानै जौगालांनो खामानि मावनाय बेनो आरो। LAC-नि बेलायाव जाय दैदेनगिरि जायो बेनि सायाव बेफोर पलिसि मेकिं बा जौगानाय खामानि पलिसि लानायाव निर्भर खालायो। दा बिदिहै थांनाय बाराव जेराव नोंथांमोना दिन्थिदों सोरबा मन्थ्रि मोनदों सोरबा MLA जाबोबाय सोरबा डिपुटि चिफ जाबाय बिथांमोना पलिसि लानानै खामानि मावबोबाय जौगानायनि खामानि मावदों नंगौ खिन्थु रायजोनि साननाय बायदि जाफुंनो हाथायाखै रायजोफ्रा मिथिगोन। दा बेनिखायनो आंनि बेलायाव जुदि आङो बेबायदि खामानि खाबु मोनोब्ला निस्सय आंनो पलिसि लानानै रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय पलिसि लानाय जागोन। नोंथांनि सोंनायानो एन्सारा दङ बेवहाय मानो होनबा रायजोआनो राजा बानायना आं सिगाङाव बुंखादों। बेनिखायनो जाय दैदेनगिरि जागोन बे निस्सय पलिसि लानांगोन रायजोनो खाबु होनांगोन रायजोनो सम होनांगोन आरो रायजोनि जुदि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गावहा पलिसि बानायनांगोन आरो रायजोजों सावरायनानै बबे प्रायरिटि नांगौ बबे जिनिसखौ सुफुंनांगौ बेखौ रायजोखौ सोंनानै खामानि मावो। बेजों जे सरकारनि पलिसि बे सरकारनि पलिसि गोबांफोरखौ पलिसि दङ जौगाखांनायनि गोबां गुबुन गुबुन जायगानि पलिसि दङ बे पलिसिखौ लानानै जोङो रायजोनि गांनाय उखैनायखौ जों साबसिनै खालामनो हानाय बे थांखिखौ लानांगोन। आंनि खावलायनाया बेनो गिबियावहा नोंथांमोन चेनेलनि बा मिडियानि फैनाय नोंथांमोनखौ बरायदों गासैखौबो आरो बिसेसकै दायो बे समावहा फैगौ जे बिसायख'थि 2026 बिसायख'थिनि थाखाय गासैबो जोङो बिसेसकै आङो उदालगुरि समस्तिनि भटार बा जनसाधारनखौ बरायदों आरो आरज गाबहरदों जाहाथे जे फैगोन बिसायख'थि समाव जाहाथे मोजाङै सानै हनै जाहाथे बिसायख'थियाव बाहागो लायो जाहाथे रायजोनि जौगानायनि खामानि मावनायाव मदद होनो हायो। बे हिसाबै नोंथांमोना रायजोफोरा जेन गिबियावनो मोजां सिन्था खालामनानै खामानिखौ मावनो हायो।